बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिलनि मान होनो गोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा विभिन्न मिडियानि गेजेराव फोसावदों जे 6 जनगोष्ठीया एसटी जानायाव आपत्ति गैया। प्रयोजन जायोब्ला राजबंशी आरो आदिवासीखौ एसटी खालायनो थाखाय एनओसी हरगोन आरो बिथांनि थांनाय जिथुनाखि बीटीसी नि जेनेरेल इलेक्शन बे इस्ताहारावबो बिथाङा लिरनानै होदों आरो तो गतिके बे साननांगौ लगिया बाथ्रा राजनैतिक भाबै बिथाङा मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो इस्ताहाराव होदों बे जोंनि थाखाय खुब साननांगौ लगिया बाथ्रा जादों आरोखि। जों बिनिखायनो सावरायदों सिसिट'आ आरो अल आसाम ट्राइबेल संघआ दा बावैनो बिथांखौ लोगो हमनानै बे बिषयाव गुवारै सावरायलायनो आरो जों खावलायगोन बे जिथुनाखि बिथाङा मिडियानि गेजेराव बुंबाय थादों बेखौ उथायनांगौ बा बन्द खालामनांगौ आरो आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव जिथुनाखि हरनो नागिरनाय बेखौ बातिल खालायनांगौ।